लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना बेलनि अल नटिफिकेशनखौबो अल प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनाव सिगांग्रो नुजायो। आरो भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होनना आसा थिनाय थाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय गुफुर लेखा बिलाइ। बे भिडिअनि टिजारखौ MV प्रेजेन्टआव आपल'ड खालामनाय जादों। दासिमबो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि स्टारिंफोरानो जादों मृदुस्मिता बर' आरो मिथुन बर'। मेकआपखौ खालामदों हास्थायसा बसुमतारी। भिडिअ कनसेप्ट मिथुन बर' आरो हास्थायसा बसुमतारी। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिथुन बर'। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी आरो बे भिडिअनि लिरिक्सखौ लिरदों मिजिं बरगयारीआनो। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।